लोगोआ सिमानि बारगा खामानि मावो बिहानि मा गैया आदा आंनो रां नांगौमोन बेसेबां 5,000 न मुन्जु न नों रां बिनाया बेसेबां दं बेयाव 5,000 दं आरे मोगथां आं बे खेबाव नोंनाव 20,000 रां बिदोंमोन बे खेबावबो नों 5,000ल' लाबोबाय मुन्जु आं नंखाय बाथ्रा बुंनानै आदानिफ्राय एसेबां बुरजा रां बोरै लाबोबाय थानो नों जेरैखि लाबोआ मानो आंनो 15,000 रांखौ नांथारगौ नाथाय नों बेफोर रांखौ मा खालामगोन मोगथां नों आंखौ मोजां मोनोब्ला रांखौ लाबोनानै होफै आरो मोजां मोनाबा नोंनि गोसोसै बिदि उल्था उल्टि सोंनायनि फिननाया आंनाव गैया मुन्जु रथलाय मुन्जु मोजां मोननाया रांनि थाखायल' नामा थेवबो आं नोंनो रांखौ होफैगोन मानोना आं नोंखौ गोरबोजों मोजां मोनो आं गाबोन आदानिफ्राय रांखौ बिना होफैसिगोन जागोनथ' I love you मोगथां love you too आदा आंनो 15,000 रां नांबावगौमोन 15,000 मैयासो 5,000 रां लांदोंमोन आरो दिनै मानो 15,000 रां नांबावगौ 5,000 थोस्लाबासै आदा नाथाय नों बेफोर रांखौ मा खालामदों फंसे बाथ्राखौ गोसोआव लाखि आदा नों आंनि बिदासो बिफा जानो दानाजा बे उल्थां फाल्थां सोंनाय फिननाय आंनाव गैया हरनो गोसो जादोंब्ला हरनो गोसो गैयाब्ला बुथुमना दोनबाय था रथ' मोगथां नोंनो 15,000 रां नांगौ ना न बेयाव एटिएम कार्ड दङ बेसेबां नांगौ बख'नानै ला 7777 सेक्रेट नाम्बार आरो फंसे बाथ्रा खोनासं आं जा बुङो ना नोंनि मोजांनि थाखायसो बुङो मुन्जु गोबाव जाफैबाय नामा आंनि गोबाव जानायखौ दोनथ' बोरै आं नोंनाव 15,000 रां बिनाया मुन्जु आदा आंनो केस रां हरासै एटिएम कार्डसो हरदों आं दा बख'ना होनोसै नाङा दे नों बख'लायनांला आंनो बख'ना लानोसै एटिएम कार्डआल' हर सेक्रेट नाम्बारखौबो हरफा नाथाय आं मिथिखादोंमोन नों बिदिनो माबा मोनसे बुंगोन होननानै नोंहा जुदि आंनि सायाव एसेबो फोथायनाय गैयाबा मोगथां लेट्स ब्रेक आप रथलाय मुन्जु नों जुदि आंनि नोखाब्ला आं नोंनो रां होनायखौ गिया न एटिएम कार्डआ 7777 सिक्रेट नाम्बारा मोगथां बिदिब्ला नों थाथ'दो आं नोंखौ उनाव लोगो हमनोसै हेल' सार बिक्रमआ जोंनि मानसिखौ हगारहरासै नों हायोबा बेखौ खनसे लोगो हमदो नों खेमसेनो गोख्रै जागोन दे सार आं थांगासिनो मोगथां आंनो गुबुन मोनसे एटिएम कार्ड लाबोबावदो ना माने नैबे कार्डआव राङा लाथिख' अब्ला नों गासिबो रांखौ बख'जोब्बाय औ गासै रांखौनो बख'जोब्बाय नों सोर आं सोर मुन्जुनाव सोंनानै आं सोर बियो आंनि बयफ्रेन्ड मा अब्लालाय आं सोर नों जाबाय एटिएम मेसिन आंनो गोनांथि जाबानो नोंनियाव रां दिहुननो हानाय नोंनोथ' बुंदोंमोन ना बेसेबां गोनांथि दिहुनना ला होनना बेनिखायनो आं आंनि गोनांथिखौ दिहुनना लाजोब्बाय साला थुगा सुइनो हाय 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 सोरमोन बियो सासे सिख्ला आरो बिनि बयफ्रेन्ड आदा सिख्लाजों फट' दिन्थि
सोर नों? आं सोर? जाय सेंग्राखौ नों थगायनानै रां लुथिना लादों बिनि बिदा आं दावहारु। वाइ सिख्ला गासिबो मोजां मोननाय रां जाजोबा मिथिबाय? आरो नोंथ' आंनि फंबायखौ थगायबावदोसो। ओइ मिस्टार दावहारु सोरखौ आखायदों नों मिथिगौ? ओइ सैथो नों सोरबा मन्त्रि एमएलएनि फिसालायानो जा आंहा जेबो सोमोन्दो गैया। नोंबो सानसे मिथिगोन बे थगायसुलिजों थगायजायोबा। आं नोंखौ दिनै जेबो बुंथ'ला। जुदि नैथि खेब आंनि फंबायखौ आखाइ होबावोबा गावफ्लंजोबगोन आं। आच्छा आंखौ गावनो गान लाइसेन्स दं नोंहा आंखौ गावनो थाखाय? मा सेंग्रा नैबे सिनाय लाइसेन्सखौ सिनाया? जेरै नोजोर होना गावो बेखिनि गुलिया खारो आरो नों बायदिखौ गावनो थाखाय आंनो लाइसेन्सनि गोनांथि गैया। ओइ जाम्बा गथ' माखौ उरग्लाबायबाय थादों नोङो? हांलासफोरबाय नामा? गावग्रा नांगौ आदा आंनो गावग्रा। गावग्रा? गावग्रा नांगौ नोंनो? गावग्रा? गेलेनाय मोनदों नोङो? मा नोंबो आंनि बाथ्राखौ फाल्थुसो मोनदों नामा? ओइ गथ' मा जामारदोंलै नोंहा दिनै? आदा आंखौ सासे मानसिया दिनै दम होदों आरो लासिंसिं खालामदों। मा आं सासे दनि फंबाय जानानै सिरि थानांसिगौ नामा? बिखौ खिथेरलाना नामा? बियो सोर आं सिनायनो लुगैया आरो बिनि मुङा मा आं मिथिनोबो लुगैया। न' गावग्राया मानसिखौ गावखांनायनि उनाव बिनि डेड बडिखौ फट' साफायनानै लाबो। नायनि आं माबायदि नुयो बिनि महरा थैखांनायनि उनाव। बोरै आंनि मानसिफ्रा बहा लांना दोनहैजोबखो नोङो? दावहारु नोंथां नों आंनि बे मोनसे खामानिखौ जाफुंहोथारदो मानोना आं बिसोरखौ मोनसे खामानिनि थाखाय भुटान फारसे थिनहरदों। बिक्रम नोंथां आंहा नोंथांनि खामानियाव जेबो हेंथा गैया। बेसेबां सम लायो ला, नाथाय सिमानि बारगा खामानिखौ दा माव। दा जों सानैनिबो गेङा मोनसे बायदियानो, दाय गैयै सुबुंफोरनि सायाव आखाइ दाहो। जिंगासिनो नाङा दावहारु नोंथां मानोना आं बेफोर खामानिखौ मावा। बिक्रम नोंथां मोनसे आर्जेन्ट खामानि जाबाय, आं थांथ'नांसिगोन। थांथ' बिदिब्ला। जागोन नोंथां।
बिजों लोगोसे नोंबो सोरगोआव थांफानांगोन। गुलि गावनो आंबो रोंगौ बिक्रम, नाथाय बे जेंनाखौ आं खालामग्राखैमोन। आं बेखौ सिगिदोंसोमोन। 40 डिग्री साइड एंगोलजोंसो आं बेखौ गावदोंमोन, नाथाय गोरोन्थियाव गावनो बारसिना लाबाय। मा गुलिखौ माबायदि सालायनांगौ नों मिथिया नामा? बा बिक्रम, नों आंखौ गुलि गावनो सोलोंगोन। नों आंखौ गावनो गाव, नाथाय आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंगोन, बिनि फिननाया सैथो जानांगोन। आंखौ गावनो थाखाय नों बेखौ थिनहरदोंमोन नङासै? बियो सोर आं सिनायनो लुगैया, आरो बिनि मुङा मा आं मिथिनोबो लुगैया। मानसिखौ गावखांनायनि उनाव बिनि डेड बडिखौ फट' साफायनानै लाबो। मा जाखो बुं। आं नोंखौ लोगो होननानै सनमान होयो, बेनिखायनो आं नोंखौ दिनै जेबो बुंथ'वा। जानांगौ नोंबो बे खामानिखौ सानाव हसासे मावनो होदों। आं नोंखौ लोगोनिफ्राय गोजान खालामनो साना। बिनि गासै खरसा आरो गासै बिबानखौ आं बानस'नानै लासिगोन। बाथ्राखौ हमदांनायनि उनाव नों जि खालामनो गोसो आं बेखौनो गनायनानै लागोन। मा आदा बिदिनो दुखु खालामबाय थानोसै नामा? दावहारुखौ उदाङै दोननानै आं बिदिखौ सहायनो हाया आदा। रथ' देरहा, आं नोंखौ फंबाय रमान बायदि खोमाना लानो लुगैयाखै। गोसोखौ हमथानानै था। आं सोरखौ दाय होनो? बेफोर गासैबो दायनिगिरिया आंनो देरहा, आंनो। साना हसिया आं सासे गेंस्टारखौनो गावथारनो बिथोन होदोंमोन, नाथाय सि आं दिनै लाजिबाय आदा। नों गावनो सासे गेंस्टार जानानै एसेबां लोरबां। आदा, जेब्लासिम नों दावहारुनि हेंथायै गसङा अब्लासिम आंनि जिउमायाबो सोरगोआव गोजोन हैनाय नङा। देरहा, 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 देरहा। देरहा, देरहा। आदा, आंखौ निमाहा होदो। आं सासे सिख्लानि थाखाय नोंखौ गाज्रि राव बुंफ्लांबाय। सासे फंबाय जानानै बेफोरखौ गोसोआव लाबाय थायो, बावलांदो। नों थाथ', जों एसे बायहेरायाव थांना फैनि। आदा, आंबो नोंसोरजों दिनै थांफागोन। नाङा दे, नों थांनाङा। नों न'आवनो थाथ'दो। प्लिज आदा, आंबो दिनै नोंजों थांफागोन। प्लिज आदा, प्लिज आंखौबो दिनै लांफादो। थौदो बिदिब्ला। आदा, हनै सोरबा सिख्ला गोलैनाय दं। नायलाय मा जादों बिहा? सार मानसिया थैनायसो। थैनाय? बेलाय माथो मन्जुसो। आदा, बेयो बै सिख्लायानोमोन। नाथाय बेखौ सोर गावथारलांखो? थौदो मुसुखा गोख्रै थांनोसै। मन्जु, नों मा गोसोखांबाय थाखो? बेफोरबायदि खारखुमाना जुलि जायोब्ला संसारखौ हाद्रि सानायसो जागोन मन्जु। आंनि थाखायनो जायगायाव अर जोंजोबबाय मुसुखा। आं सानै साथामजों मोजां मोनलायना गावखौनो सानस' हायै खालामना लाबाय। आं नोंजोंसो जुलि जागोन मुसुखा। बिसोर हाथियार दैग्राफोरजों आं माब्लाबाबो जुलि जानो हानाय नङा। थौदो, आं बेयाव थाबाय थायोब्ला सासे आंखौ ओरैनो नागारनाय नङा। थौदो गोख्रै।
नों बिदिब्ला थारैनो जखासो लिमार फोथायबाय आं दिनै नों बायदि सिख्लाखौ सोरजोंबा मोजां मोनलायनानै रां बख्ल'नाय सोरजोंबा मोजां मोनलायना गोसो खावनाय आरो सोरजोंबा सिरि सिरियै जुलिनि रादाय खानाय नों बायदि सिख्लायानो सिख्लाफोरखौ फाग्ला खालामो फाग्ला खोनासं नोंथां गोसो गैयि सिख्लाखौ अख्रा खालामनानै बेनि गोसोखौ मोननो हाया सोर बुंदों बिनि गोसोखौ अख्रा खालामना लादों मन्जु नोंबो रावजोंबो जुलि जानो मोना जाबाव दानिया सोरजों जुलि जायो जाबाव सोरगोआव जायो ना फाथालाव जायो हेलौ नैबे सनाजुलि गामारि बागानाव सासे सिख्लानि गोदोसोआव गोलैनानै दङ गारि गंसे लानानै गाखोलांफै औ दे थौदो आदा मा दावहारु माबायदि मोनदों गावनि फंबायखौ खोमानांनानै नाथाय आंनि नोजोरा नोंनि फंबायखौ नुवामोन नोंखौसोमोन गावनि आंगोनिख्रुइबो बांसिन फोथायदोंमोन आं नोंखौ नाथाय बेफोरबायदि उदखारि हाबा मावगोन होननानै आं नोंखौ माब्लाबाबो सानाखैमोन उदखारिखौथ' नोंबो मावदों दावहारु दिनै आं नोंनि थाखायनो आंनि फंबाय सानोखौ खोमाना लानो गोनां जाबाय जेब्ला दैनि थफ्लायाव बेफ्रुलाङो अब्ला बेखौ रावबो हमथानो हाया जाय लोगोआ सिमानि बारगा खामानि मावो बिहा निमाहा गैया नों बायदिखौ लोगो होनना फोथायनायानो आंनि देरसिन गोरोन्थि Drop